हेलो गाइस, आंनि बे फट'फाग्ला इउटुब चेनेलखौ आरो खुलुमहरनाय थाबावबाय। नै नायलांदो, फुलबारियावहाय सेलफि लादां। बेखायनो नै नायलांबाय था, आं देखायलांगोन। नै मालाय टाउनावसो बिराद मैगं मावो, जोंहा मावनो रोंबावा। नुबाय नै लाइगावराव लांबावनोसै आं खानानै। लाइगावराव लाफा जोंनि बिदानि जायो नै मामा हाइब्रिद टमेट'बो दंबावो नै बिराद गिदिर गिदिर। कफि, सामब्राम गुफुर, सूरजमुखिया, बानलु, मुला, आलु, सेर सामब्राम गुफुर, आलु, ओमफ्राय नै ओरै दुन्दिया, ओरै फुलकफि, नायलांदो नै। हेलौ गाइस, नै मा हाग्रा होनोमोनलाय बेखौ, आं दा खिथागोन गोसोखांनानै। नायलांदो, बाहाय मैदेर दंफैयो जाहैदों, बाबा गनेश। मा होनोमोनलाय, मालभग मन्दिरनि हाग्रा बियो। मन्दिर मोनाखै दाबो, नायलांबाय था, आं खिथालांगोन। थाबनोसै मोनथामसै र', आं खेबलांबाय थागोन। नैबे जाबाय दाबा, बागुरुम्बा दाबा। मैदेर गोनांखायनो बेबायदि प्लास्टिक दुरुङाव खानानै दोनो। मैदेर दङ नालाय, बेखौ गियो जाहैदों, बारग'नो हाया। मोनबायानोसै, जाबाय मोनबायानोसै।
बेरखांगुरियावसो थांना फैदोंमोन नालाय आङो फैनायावसो आङो खेबदों मा मोनबाय विमल गावा मोननोसै सोरबा आन्दायोबा थाफैनो हागोन बाव जाफैनो हागोन ओंखाम उखैदोंबा आरोलाय Presiden membuat Sampantin jadi Sampantin ini hanya Raimana National Park.